थाइबेंआ माथो गोरलै गोरलैथार बेसेबां केजि जामा 50 दे गोखा नंखाया दा आयौ अरखा जालाबायगोनसै बे मैला मैथानो जासिगोनदां ना माबा हरदो दुन्दिया आमलायालाय बेसे लकेल ना हाइब्रिद जाखो हाइब्रिद ना 10 थाखा ना मा होनदों दे हरलाय 20 थाखासोनि जलफि गैया नामा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय दा आङो नै सफैनानैसो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय आरोना दा नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो दा नायलांबाय थादो बाजोबजासिम लोगोफोर आङो दाबो जाथ'वाखै दुगैखांदोंल' ओमफ्राय दुगैखांनानै उनावहाय नै फिसालाखौ खेरेमेरे जाबाय थाबाय नालाय ओमफ्राय फुथुगोरबाय आरोना दा फुथुगोरखांनानैहाय आङो नै दासो ओंखाम जानो नागिरदों दा होमबा आङो नोंथांमोनजों माखासे जिनिसबो शेयार खालामनांगौ दङ दा नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै दा ओंखाम जाग्रोनानै लानोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय होमबा जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो ओंखाम जाग्रोनानै लाग्रोसै दे जागोन मा जानो नागिरदों दा ओंखामा आंना ओंख्रिया मा दङ नायलांबाय थाबानो जाबाय दा नै जानो ओंख्रिया आंनाहाय थाइबें लगायनानै लाबाय आङो थाइबें लगायथ'वाखै दाबो थाइबें होनानै लाबाय थाइबें फानलु ओमफ्राय नै पियास दुन्दिया बेखौ हानानै लाग्रोबाय आरो ओमफ्राय मा ओंख्रि दङ र' दाबो नायथ'वाखै आङो नै बे जाहैबाय खांख्रिखला भाजा नै दाउ एवनाय दं खिन्थु आं दिनै निरामिससो जायो बिसोरोसो आमिस जायो नै बे जाहैबाय आलु ओमफ्राय फान्थाव लाब्रा सयाबिन आलु फान्थाव लाब्रा नै बेयाव लगायनो बेजों लगायनो आङो नै मा बिहरदों रामफाम मिमिजों लगायनानै जानोसै बिदियावहाय फिनफोर खेबलाबायनाय थायोहाय मोजाङै नायनांगौ ओरै लगायनानै दोनो ना दखानावहाय बेखायनो मोजाङै उन्दैफोर जानायावथ' जि गोरा जाखांबाय निरामिसबाबो हाखाया न'आव गोथाव सोर बेबायदि माने बाराय लानानै निरामिस थायो आं नोंसोरनाव खिथाहरदे आंहा मंगलबार सुनिबार थायो नै सिखारनानै आरो फुथुफिननांलायबायसो नै लोगोफोर आङो दहाय ओंखाम जाखांबाय आरिखांबाय ओमफ्रायहाय नै खर' लोबखांनानैहाय आङो नोंथांमोनजोंहाय माने शेयार खालामनो नागिरदोंमोन आरोना जे माखासे आगैमोना सोंहरदोंमोन नालाय मा होनो आब'आ मारै खानायखौ मेइनटेइन खालामो थारमाने आंना मेगि बायदि जायोना मेइनटेइन खालामबा मेगि बायदि जायो आरोना नङाबा जामफ्राव जानानै थायो माबायाबा केयार खालामाबा आरोना ओंखायनो आङो दिनैहाय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो नागिरदोंमोन जे माबोरै केयार खालामो आङो खर' लोबखांनानैहाय नै खर'खौथ' लोबखांनायनि उनाव दाना फिसालायासो ग्राव सिरि मोनलायबाय आरोना दा सिरि मोननानै आरो बेखौनो फुथुफिनलायबाय आङो नै खानायासो एसे रानहां जागुलायबाय दा खानाय गिसियावनो बेखौ खालामनांगौ आरोना दा मा खालामनो नागिरदों आङो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदोंमोन दा खालामनानै लानोसै आङो एसे दै फिफिनसै थारमाने खानाया रानहांबायना खानाय राननाय जाबाय एसे ओमफ्राय खानायखौ बिदि गोरान खालामनाङा आरोना एसे सानिया रानबाय बेखायनो आङो दा खालामलांसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं मा खालामो मा फुनो दे माने रानजोबखाया सिङावथ' रानजोबखाया एसे सायावहाय रानबाय आरोना नैबेबो गस्लासोमोन गस्ला बिदिखौ आङो खानाय फुगारनायाव बाहायो गस्ला गोजामखौबाथाय बे गेन्जिफोरनिखौ ओमफ्राय खानाया ओरैनो रानजोबखाया आरोना दा आङो एसे राननायावनो माने दै फुनफिननानै लानोसै बेखौहाय दहायथ' आङो सेम्पु कन्डिशनार होनानै खर' लोबखांबाय स्प्रे नांगौमोनहाय स्प्रे गैया आंनावहाय दै सारनो खानायावहाय खर' लोबखांनानै गिसियावनो बानायनांगौमोन ओमफ्राय दहायथ' जायासै बेखायनो दा नै
रानबाथाय बिराद रानस्राव जायो थाव फुननानै लाबाबो थारमाने मोखांफ्रा सिथर जायो ओंखायनो बेखौनो फुनो क्रिमखौनो फुननांगौ जायो दा खानाया गिसि जाफिनजोब्बाय थारमाने खानाय गिसियावनो खालामखानांगौमोन दहाय आं जायासैना खालामनो नागिरनायाहाय ओंखायनो दा फुनफिननायसो जादों आरोना दैखौहाय नङाबाबो दहाय खानाय गिसियावनो खालामखानांगौमोन खानाय खानानै लाग्रोसै आङो गिदिर गिदिरनो खानजङा बेबायदि गिदिर हाथाय गेजेरजों सिनखावनानैहाय ओरै खावसेखौ आलदा जों खेबनानै लानोसै आरो ओरै फारसेखौबो मोननै खालामनानै लानोसै बे रानबाथाय बिराद जामथाव जाखायो रानबाथाय एसे बेखौ फुनग्रोनांगौ क्रिमाहाय बे जाहैबाय फिक्स माइ कर्ल्सनि नै क्रिम बेखौहाय एसे दै बिराद जानो क्रिम फुनखांनानै दाना जाहैबाय नैबे एनलिभेन जेल दा नै क्रिम फुनखांबाय ओमफ्रायहाय जेल फुनखांबाय आरोना दा नै जेरैबायदि बियो कर्ल्स जानानै दङ ओमफ्रायहाय रानबाबो बेबायदिनो थागोन थानाया खिन्थु दाथ' बेलासिबाय ओमफ्रायहाय दा हेयार ड्रायारफोरजों खिन्थु माबायोबा गोरान खालामोबा बियो बिदि थानाय नङा आरोना जामफ्रावफ्रावैनो थागोन दा बेखायनो हेयार ड्रायारा आंना माबायदि बियो आलदा जागोनलाय आरोना दा बेजोंहाय बे खानायखौहाय गिसियैनो दोनबाय थायोबाथ' गाज्रि ना ओरैनो गगाबो मोनगोन आरो खानाय रानाबाथ' नोङो बोरैबा मोनबाय थागोन ना उन्दुनोबो हानाय नङा बेबायदि गिसि जानानै थायोबा दाथ' बेलासिबायबो आरो राननाय आंना फोराननोबो टाइम गैया जायो ओरैनो फेनाव थानानैबो आङो फोराननो टाइम मोना दा बेनि थाखायनो आङो बेखौहाय खानायखौहाय माबायदिजों फोरानगोन बेखौबो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाहाय दा नैबे क्रिम फुननायफ्रा जोब्बाय क्रिम आरो जेल लागायबाय आरोना ओमफ्रायहाय ओरैनो राननो मोनोबाथ' फोराननो हायोबाथ' ओरैनो नेचारेलि फोराननो हायोबाथ' मोजाङानो खिन्थु आंना फोराननो टाइम गैया ओमफ्रायहाय आरो दा रानाबो थाबखौनो खानायाथ' रोजाबो नालाय बेखायनो फोरानग्रा इउज खालामनांगौ आरोना आरो रेगुलार बे मानसिफोरनि बायदि हेयार ड्रायार बेबायदिजों आंना इउज खालामजाया बेबायदि हास्लाबै दा आरोबाव फोराननो मोनथ'लालाय गाबलायबाय सासे सिखारनानै गाबगासिनोलाय दा बिदिनो आरोना दफा दफा सफा सफाल' आंना नै गाबदों नों गाबदों देखायलाय माबायदि गाबो एसे लाजिबाय एसे लोगोफोर दा मोनागुलायबाय ओमफ्राय आङो फिसालानोहाय माबासो ओंख्रिसो संफिननो नागिरलायबाय आरोना होमबाबो नै आङो दाबो खानायबो फोराननो मोनाखै खर'बो रानाखै रानाखै आरोना खानाय रानाखै दाबो फोराननोबोथ' टाइम मोनखायाखै फिसालाजों थाबाय थालायबाय दा फिसालाखौ नै दसे लांखार होनानैसो
आङो ओंख्रि संनो नागिरबाय बेनि थाखायहाय दा बेल' जागोन नालाय बेनि थाखाय ओंख्रि संनोसै आरोना ओमफ्राय दा खानाया गिसि दंगासिनो दा बेखौ संखांनानैसो आङो बेनि खामानिखौ मावनो हागोन दा खानायाथ' बिदि हरसे माने गिसि लाजानाय नङा माने खानाया रानद'खाया ओमफ्राय दा बेनि थाखायनो दा खालामनांगौ आरोना दा बेखौ संगोरनानै लानोसै आङो आयु आयु खुसिया आयु दाउ लायबाय नै गाबोन जानो आयै ओइ खारबाय होनानै दा थमब्लेट खारला जागोन बियो टफिखौ नानसो होलायदों टफिखौ हमनांगौ हामा नै दिहुनबाय आं ड्रायारा नै बिदिसो आंना ड्रायारा ओरैबायदि गिदिर नैबे जाहैबाय खानाय सिदाफोरनि बेखौ मोनफाखादों ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय आंनि खानायनि ओमफ्राय बेखौहाय नैबाव सिथाबनांगौ आरो बेयाव एटाच खालामनांगौ फोरानसै आंना मेरा बहुत मोटा है ना बिराद बुरजा नालाय आंना खानायाहाय दा सिनख्ल'बावनायसो एसे सिनखौनो लानो गोबा खालामबावनायसो नङा बिराद गिदिर जा गोबा खालामनानै ओमफ्राय गुसुं खालामदों गुसुंखौ मानि थाखाय लादो आङो माने मेनटेन खालामनो हाला बिराद गोलावबाथाय ओमफ्राय रोजाबो नालाय ओमफ्राय बेखौ गोबाबो खालामबाय ओमफ्राय गुसुंबो खालामबाय आरोना खानायाथ' लावो थाबनो लावो आं बे खानाय सिदाफोरनि ड्रायारनि ओमफ्राय नैबे जों जोब्बाय रानखांजोब्बाय फाइनाल लुकआ जेरै दंमोन बेबायदिनो थाबाय आरोना जेरै गिसियाव दं बे दंखायो आरोना बे ड्रायारजों सिदा खानाय सिदाफोरनि बियो ओमफ्राय बे ड्रायारजों खालामोबा खिन्थु गोरान रानस्राव जासिगौमोन आरोना बियो बेबायदि खारलि थानाय नङामोन खार्ल्स थानाय नङामोन ओमफ्राय दा जाबाय आरोना बेनो मेगि बायदि खानाया बिदिनो जायो आरोना क्रिम फुनबाय जेल फुनबाय बिनि उनाव नै क्रिम जेल दा खालामनि क्रिम जेल फुनखांनानै बे डिफ्युजारजोंहाय बेखौहाय खालामबाय आरो बे फोराननायसो जाहैबाय ओरैनो नेचारेल रानहोयोबाथ' जेबो नङा मोजां ओमफ्राय बे आङो राननो मोना नालाय फोराननो मोना नालाय ओंखायनो फोरानो आरो नै डिनारा जाबाय डिनाराव नै मा दङ पनिर ओमफ्राय नै थाइबें ओमफ्रायहाय नै फिसालानि ओंख्रि दंमोन बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय दहाय साननिनो खांख्रिखला भाजा बेनो आरोना आंनाहाय ओंखाम गैया ओंखाम जाया आङो मोनायावहाय ओंखाम जाखाया बेबायदिनो ओमफ्रायहाय बेबायदिनो मेनटेन खालामनाय जायो आरोना आङो सानावदि बिराद बुरजा ओंखाम जायोना लोगोफोर ओमफ्रायहाय बेबायदि जानायजोंनो आङो माने हामहोफिननो हायो आरोना फुंबाबो वेट लस प्रग्रामावहाय जइन खालामदोंमोन बे टाइमनिफ्रायनो आङो मारै जानांगौ जुदि फुङोब्ला मारै खालामनांगौ बेखौ सोलोंनानै लाबाय आरोना दा मोनायावहाय आङो कार्बस जेबो जाया ओमफ्रायहाय माबाया प्रटिना जेब्लायबो थानांगौ ओमफ्राय नैबे थाइबें जेब्लायबो थानांगौ माने सालाद थानांगौ ओमफ्राय प्रटिना बे थानांगौ जेनेबा बे गैयाबाबो दाउदै नङाबा बेदर नङाबा ना जायखिजाया प्रटिन थानांगौ आरोना ओमफ्राय सालाद थानांगौ ओमफ्राय जायखिजाया मैगं थानांगौ ओमफ्राय बेनो मेन मोनानियावहाय जोङो कार्बस जानो नाङा ब्रेडबाबो रुटिबाबो ओंखामबाबो जानो नाङा आरोना होमबा लोगोफोर नै बेनोसै दिनैनि भिडिअआहाय होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं